बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय आंजों बेयाव लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव दिनैनि बे मादार्स डेनि मुङै आंनि अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव साफ्रोमबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। गोबाव सम जाबायमोन आङो इसोरनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोननो लाबोनो इच्छा दंब्लाबो हायाखैमोन माखासे जाहोननि थाखाय। अब्लाबो नोंथांमोनजों आं दिनैनि बे समावहाय दान्दिसे सम नोंथांमोनजों इसोरनि गाहाम बाथ्राखौ सावरायलायनो होनना आं नुजाथिदों जाहैबाय। आं दिनैनि बोसोनखौ लादों जाहैबाय मादार्स डेनि सोमोन्दैहाय। मादार्स डेआ मोनसे फिक्स थारिख गैया, मोनसे फिक्स दोनखानाय खालार गैया। बे जाहैबाय एभ्रि इयार मोनफ्रोमबो बोसोरनि सेकेन्ड सानडे अफ मे दाननि नैथि रबिबारखालि मादार्स डेखौ फालिनाय जायो। बे जागायजेनदोंमोन जाहैबाय 1914 मायथाइनि 8 मे। बेयो आमेरिकायाव मोनसे वुमेनफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय मोनसे बिल पास खालामनाय जादोंमोन आरो इउ एस प्रेसिडेन्ट वुड्र' विल्सन बे समनिफ्रायनो नैबे मादार्स डेखौहाय फालिबोबाय दङ। अब्ला जों दिनैहाय मादार्स डेखौ मानो फालियो बा मानो फालिनांगौ बेनि बिसय आं नोंथांमोनजों गुसुङै इसोरनि गाहाम बाथ्राजों सावरायगोन। जों दिनैहाय मादार्स डेनि गेजेरजों जों इसोरनिफ्राय मोननाय बिमानि गेजेरजों जि बोर जों बेखौ माबोरै बिमानो दिन्थिगोन नैबेखौ जों दिनैहाय सावरायनाय जाहैबाय। जों सावरायनायनि सिगां गुसुङै बाइबेल सिरि आं मोननै बे समाव आं फरायनो लादों जाहैबाय बोसोन बिजाबनि 31 बालाबनि 15 सिरि आरो 22 सिरि। आं मोननै बेखौल' फरायगोन। गिबियावनो आं फरायनि बोसोन बिजाबनि 31 बालाबनि 15 सिरि। सान ongkara sayaonw सिखांनानै न'खरनि थाखाय जानाय मुंगाफोर थाम-थिम खालामो आरो गावनि lengjwफोरनो मावनांगौ खामानिफोरखौ dintinanwi होयो होनना बुंदों। नैबे बिमाखौहाय बेबायदिनो सान ongkara sayaonw सिखांनानै न'खरनि थाखाय जानाय मुंगाफोर थाम-थिम खालामो आरो गावनि lengjwफोरनि मावनांगौ खामानिफोरखौ dintinanwi होयो। प्रेज द लर्ड। एसेबां मोजां बाथ्रा बाइबेल सिरियाव जोंखौ बिमाफोरखौ बेबायदि बाथ्रा बुंदों। जों जेब्ला गथ' सम जों दाबो जों सिखारि सायावनो जोंनि बिमाफ्रा सिखारनानै सान ओंखारैनि सिगाङावनो जोंनि थाखाय थाम-थिम खालामो। बियो मा? बिमानि अननाय। बेनिखायनो बे बिमानि अननायखौ नों मोनबायब्ला नोंनि बिमानि सायाव अननाय बा बिमाया नोंनि सायाव मोननांगौ जि बान्था नैबेखौ होनायनि दिनैनि मादार्स डेनि गेजेरजों जों नाजानि। बेनिखायनो आं नैथि सिरियाव आं फरायनो सानदों जाहैबाय बोसोन बिजाबनिनो 31 बालाबनि 22 सिरि। बेयाव बेबायदि लिरनाय दं। बिनि खुगानिफ्राय गियाननि रुइसुमै बाथ्राफोर ओंखारो। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। बिमानि खुगानिफ्राय जेब्लायबो रैसुमै बाथ्रा ओंखारो होननानै बुङो बेवहाय ना। बिनि खुगानिफ्राय गियाननि रैसुमै बाथ्रा, गियाननि बाथ्रा। बिमाफ्रा नोंखौ मानो रायो? जेब्ला जोंनि मावनायफ्रा गाज्रियाव थांगोन, जोंनो बाथ्रा लाया जागोन। बिमाफ्रा बे समावसो रायो नङा होमब्ला? जेब्ला जों उन्दैमोन बे समाव बिमाफ्रा गावनि अननायजों रैसुमै गियाननि रावजों जोंखौहाय बानजायदों, जोंखौहाय फेदेरदों अननानै। बेनिखायनो जों दिनैहाय साननानै नाय बिमाफ्रा जोंनि गेजेरजों मा मोननांगौ दं। जों बिमा नङाब्लाथ' जों बे संसारखौ नुनाय नङामोन, जों उजिनाय नङामोन। बेनिखायनो बे मादार्स डेनि गेजेरजों जोङो बिमाखौ मान होनो जों दिनैहाय जों सोलोंनि बा जों मान होनि आरो बिमाया दि जोंनि सायाव जे अनबाय बेनि थाखाय बे मोननांगौ बान्थाखौ जों दिनै मा होफिननो हागोन? जोंनिफ्राय बियो मा डिजार्भ खालामो जों बेखौ एसे साननानै नाय। मादार्स डेनि गेजेरजों आंदि बिमाखौ आंनि आइखौ बेसेबां अनो बेखौ दिन्थिनो नोंथाङा दिनै माबा मोनसे खालामनो हागोन नामा? नैबे मादार्स डेनि गेजेरजों नोंथाङा बेखौहाय नाजादो। बिमाया नोंनिफ्राय मा मोननांगौ दं नों बेखौ एसे साननानै नाय। मा मोननांगौ दं? बिमाया नोंनो जोनोमनिफ्राय दासिम जिखिनि होबाय, नों नाथाय बिमानो बिनि अनगायै नों माबा मोनसे होफिननो हादों नामा? नों साननानै नाय। दिनै जों गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौनो गाव गावनि बिमाफोरजों सेल्फि लानानै फेसबुक, वाट्सएप, टेलिग्राम, इन्स्टाग्रामफोराव स्ट'रि आरो स्टेटासफोर होनाय नुनो मोनगोन आरो बेयाव लिरनाय नुनो मोनगोन लाभ इउ माम, आं नोंखौ अनो ओरैबायदि। नाथाय नोंथांनि गोसोआव जुदि बिमानि फारसे थार अननाया गैयाब्ला खुगाजोंल' आं नोंखौ अनो होननानै जेबो मुलाम्फा जानाय नङा। बेनिखायनो आंनि अननायखौ आं दिनै बिमानो माबोरैहाय दिन्थिगोन जों बेखौसो साननानै नाय। मानोना बिमानि गेजेरजोंसो नों दिनैहाय इसोरनि अननायखौ मोननो हादों। इसोरनि नोंखौ अननाया नोंनि बिमानि सारि जाहोनायनि गेजेरजोंहाय दिनैहाय
नोंखौ सिनायथि होनो हादों। बेनिखायनो आं बे समावहाय मादार्स डेनि गेजेरजों नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौबो बेखौनो आं खावलायनो लुबैदों दिनै बे मादार्स डेआवहाय सेल्फि लानानै फट' हगारनायजोंल' नङा, खुगाजोंल' आं नोंखौ अनो बुंनायजों नङा, आंनि अननायखौ आं माबोरै दिन्थिगोन आरो बेखौ इसोरनो आं माबोरै मिथिहोगोन, जों बेखौसो सिन्था खालामनांगौ। बेनिखायनो नोंथांनि जिबनाव माबा मोनसे मावनानै मोननाय एबा नोंनि जिबनाव माबा मोनसे मावनानै मोनदोंब्ला बेनि फार्स्ट प्रायरिटि इसोरजों लोगोसेनो नोंनि बिमा नै बियो नुजाथियो। बेनिखायनो जों दिनैनि बे मादार्स डेनि गेजेरजों जोङो गाव गावनि बिमाखौ मान होनायजों अननायखौ दिन्थिनायनि गेजेरजों जोंनि बिमाफोरनि मोखाङाव जों खुसिखौ जों लाबोनो सेस्था खालामनांगौ। बेनिखायनो आं दिनै मादार्स डेनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौ बेखौनो खावलायबाय, जोङो बिमा बिफाखौ मान होनायजों आरो जोंनि गोसोजों अननानै बिसोरखौ खुसि खालामनाय आरो बिसोरनि महर मोखाङाव जों रंजानायखौ लाबोगोन, अब्ला नोंथांनि जिबनाव इसोरा बोर होगोन आरो नोंनि न'खराव नोंनि बिमाजों नोंजों जि रिलेसनशिप बे मोजां थागोन आरो थैजासिम बेबायदि इसोरनि अननाया नोंथांनि जिबनाव आरो न'खराव थाबाय थागोन। हामबायनायजों बे गुसुं इसोरनि रावखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।